हेल' लोगोफोर, दिनै 9 डिसेम्बर आरो बे 9 डिसेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो माखासे खौरांफोर शेयार खालामनो नागिरदों। दा बाहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना मा दङ जे साख्रि-बाख्रि, राजखान्थियारि बा हादरारि रादाबफोर नोंथांमोना बाहाय मोनगोन। फार्स्टआव फैदो फारि नुगोन जे क'क्राझाराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 8 डिसेम्बर खालि जोबथा बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंमेल एबा फोसावदिंनाय हाबाफारिखौ मावफुंदों बिजेपि दोलोनिफ्राय। दा बेयावहाय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव अदेबानि मिटिंनि गेजेरावहायनो गोबांथार बिबुंथि लाखिदों। दा बेनि गेजेरावहाय दङ जे क'क्राझार एबा बिटिसि हालामाव थांनाय 17 बा 15 बोसोराव बिपिएफ सरकारा जेबो होनो हायाखै होनदों रायजोफोरनो। क'क्राझाराव थानाय CIT, बड'लेण्ड इउनिभारसिटि, बेनिफ्राय मेडिकेल कलेज बा इन्जिनियारिं कलेज गासैबो बिथिंनिफ्राय रायजो सरकारनिफ्रायसो फैजोबनाय होनदों। दा बेयाव बिटिसि सरकारनिफ्राय बाहाय जेबो आखाइ गैया होननानै बिथाङा बुंथिनानै होदों आरो बिथाङा बेजों लोगोसे बुंबावदों हाग्रामा महिलारि बिथांखौ थांखिनानै जे बिथांनियाव 52 गं गारि दङ आरो बेनिफ्राय 50थासो बेंक एकाउन्ट दङ होनदों, जाय हादरनि गेजेरावनो रावबो राजखान्थिगिरिफोरनि आखाइयाव बेबायदि गैया होनना बुंदों। दा बेयो बेसेबां सैथो जों मिथिया, नाथाय बिथाङा जुक्ति खालामनानै मिटिंनि गेजेरावहाय बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 आव मुगानि आगदारि रुंसारि बानेश्वर बसुमतारिनि 3थि थैनाय सानखौ 8 डिसेम्बर खालि न'खर, रायजो आरो गुबुन गुबुन आफादफोरनि सोद्रोमाफोरजों थेलेबलेबाबो फालिनानै होलांबाय। जाय बिथां रुंसारि बानेश्वर बसुमतारिया बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबिसिन बा गायसनगिरि आफादगिरिमोन। बिथांनि जिउमानि थाखाय खनसे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैयो जाहाथे बेनि थाखाय आर'ज गाबनाय थाबाय। बेनिफ्राय दङ नाम्बार 3 आव फैगौ 2021 मायथाइयाव भारतआ मोनसिगोन होनदों नेटवार्क बिथिङाव 5 जेनेरेसन नेटवार्क, बेखौ रिलायेन्स जिअ'आ होगोन होनदों आरो बे बाथ्राखौ 8 डिसेम्बर खालि मुकेश आम्बानी बिथाङानो फोसावनानै होदों। बेनिफ्राय नाम्बार 4 आव दङ मुस्लिम फरायसा आफाद एबा गौथुमा बिटिसि बिसायख'थियाव UPPL दोलोखौ मदद खालामबोदों। थांनाय 7 डिसेम्बरनि जिहेतु बाक्सा आरो उदालगुरिनि बिटिसि बिसायख'थि बेयावबो आरो फैबाय थानाय 10 डिसेम्बराव जानो गोनां चिरां आरो क'क्राझार बे मोननै हालामावबो बे UPPL दोलोखौनो मदद खालामगोन होननानै बुंदों बिथांमोनहा। गोबां गुबुन दोलोफोरा, गोबां गुबुन आफादफोरा गुबुन गुबुन गावबा गावनि दोलोफोरखौ हेफाजाब होगासिनो दङ, नाथाय जोङो नुनो मोनसिगोन साननैसो उनावहायनो रिजाल्टनि उनावहाय सोर सैथोमार सोर देरहामारगोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 आव आसाम बिधान सभानि मन्थ्रि बिबानगिरिफोरनि 3 मासिखौ लांदां जासिगोन होननानै रायजोनि बिजेपिनि आफादगिरि रन्जित दास बिथाङा बुंथिनानै होदों। जे मानो होनबा बिथाङा बुंबावदों जे BPF आरो BJP मोननै दोलोजों गासैबो सोमोन्दोखौ एंगारजोबोबाय आरो बे एंगारनाया जोबथा जाबाय। बेनिखायनो BPF आरो BJP दोलोजों बिधान सभायाव जिहेतु मन्थ्रि आफाद थादोंमोन, बेयावबो मन्थ्रि BPFनिफ्राय थानाय मन्थ्रि बिबानगिरिफ्रा खालि जानो हासिगौ होनना बुंदों। दा बेबो बेसेबां सैथो जागोन बेखौ जों उनाव नुलांबाय थागोन। बेनिफ्राय नुगोन साख्रिनि रादाब, बेवहाय दङ नोंथांमोनहा नुगोन, अदेबानि बेखौ आङो फार्स्टआवनो फोसावदोंमोन नाथाय दासिम जायफोरा नायाखै बिथांमोना नायनो हागोन। बे जाबाय डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस आसामनिफ्राय। दा बेयावहाय दङ मोननै बिफानाव, जेरै ड्राइभार आरो ग्रेड 4। ड्राइभाराव 20था, बेनिफ्राय ग्रेड 4आव 30, गासै 50 दङ पस्ट। बेनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसन हिसाबै ड्राइभारा क्लास 10 पास आरो ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन। बेनिफ्राय ग्रेड 4निफ्राय 8 पासबानो जागोन। ग्रेड पे एबा पे स्केला जाहैगोन नोंथांमोना गासै 14,000निफ्राय स्टार्ट जागोन 60,000सिमहालागै। बेनिफ्राय एज लिमिटआ जागोन 18निफ्राय 45 इयार्स ST प्लेन हिसाबै। बेनिफ्राय बाखिया 40सिमल' जागोन। बेनिफ्राय दङ टार्म्स एन्ड कन्डिसन बा नोंथांमोननि थाखाय मा डिप्ल'मा बा मा नांगौ बे जाहैबाय बाहाय दङ। नोंथांमोना नुगोन रिसेन्ट पासपर्ट साइज फट'ग्राफ, सेल्फ एटास्टेड गोनां, डेट अफ बार्थ सार्टिफिकेट, एज प्रुफनि थाखाय क्लास 8 पास, बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट, पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट बेफोरखौ नांजोबगोन। बेनिफ्राय लास्ट डेटआ जागोन बेनिया नोंथांमोना नुगोन बाहाय 16 डिसेम्बरसिम बेयो जागोन। बेनिफ्राय अनलाइन जागोन एप्लाइ खालामनाया। बेनि थाखाय अनलाइननि नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जागोन अफिसियेल वेबसाइटनि। दा बेयाव थानानै नोंथांमोना नायनो हानाय जागोन। बाहाय दङ बिथांमोननि वेबसाइटआ जाबाय www.dhs.assam.gov.in। बेनिफ्राय बे डाइरेक्ट लिंक मोनगोन डिसक्रिपसनाव आरो बे एडभार्टाइजमेन्टखौ स्क्रिनशट खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय गासैखौबो नुनो मोननाय जागोन बै गावसोरनि वेबसाइटआव हाबहैब्लाबो। दा बेखौ नोंथांमोना नायगोन होननानै मिजिंथिबाय। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।